बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां डिसि आरो बाक्सा जोंहा क'क्राझार डिसि लोगोसे डिएफअ गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन। बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ। जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा अलरेडि बिखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों। बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन। बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां डिसि आरो बाक्सा जोंहा क'क्राझार डिसि लोगोसे डिएफअ गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन। बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ। जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा अलरेडि बिखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों। बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन। बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां डिसि आरो बाक्सा जोंहा क'क्राझार डिसि लोगोसे डिएफअ गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन। बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ। जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा अलरेडि बिखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों। बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन। बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां डिसि आरो बाक्सा जोंहा क'क्राझार डिसि लोगोसे डिएफअ गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन। बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ। जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा अलरेडि बिखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों। बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन।